बेखौ इंलिसाव मोनसे बाथ्रायाव बुङो दिनै लेखा गोरोंफोरा मिथिगोन बे एकर्डनि गेजेरजों बिटिआरआव 1500 कोटी फैसा हरनाय जाबाय दे मोजां खोनादो जोंनि लिडारा बेबायदिनो नै दाखालि जोङो आसामनि मिनिस्टारा मायाव फैबाय बर' साहित्य सभायाव नोंसोर मिडियायाव नुगोन फुटेजाव बुंबाय बर' जाथिखौ गाहायाव बोख्लायनो हाला बिराद गोजौआव थांबाय बर' जाथिया जोंहा आसामनि दैदेनगिरिया बुंदों होननानै आसामनि सासे मिनिस्टारा बुंफैबाय ओमफ्राय सानै बिराद गिदिर नेताया थप खेबबाय खबबाय ओमफ्राय जाय रायजोआ रावबो खबाखैसै मिथिबाय ओमफ्राय सानदों ओरै रायलायदों आरो बुंदों खोमा माथो रावबो आखाइ खबासोलै निश्चय बुंदों मिडियायाव नाय नोंसोरो नोङो बै दिल्लीयाव बासि मानसिखौ नोङो दिल्लीयाव आखाइ खबनो लाना थांबाय बेयावथ' जेनेरेल मानसि दोङो ना नङा होमबा बिराद गोजौआव लाना थांबायनो जोंनि बर' जाथिखौ आरो रावबो दानख्लायनो हालानो आयौ दिनै बोसोरनि बारा साकरि होनो हायै सार्टिफिकेटफोरखौ जब्द खालामना दोनबाय बे गोजौआव थांनाय होनबा सागानगिरि मानसिखौ जोबथेसालियाव सोना दोनदों बे गोजौआव थांनाय होनबा स्कुल कलेजखौ खुगाजों सरकारि खालामदों दाबो सरकारि खालामनो हायाखै बे गोजौआव थांनाय होनबा खुगाजों ओरैबायदि गोदै मिथिबाय नारनानैसो बुङो बेखौनो थाब खबदोंनो सानै नुगोन नोंसोरो मिडियायाव मिथिबाय ओमफ्रायो खबासै रायजोआ रावबो खबासै होमबा नाय जोंनि लिडारा बिदि जानाङा गोरोन्थिखौ गोरोन्थि बुं सोंनांगौमोन बेयाव मन्थ्रिफोर फैदों सोंनांगौमोन जोंनि बिटिआर एकर्डनि दफाफोरा मानो दिनैबो मोनसेबो जायाखैसै मानो सोङाखै दाया सोरनि बुं प्रमद बर' बिथाङा दाया सोरनि एकर्डआव थानाय दफाफ्रा मावफुंनो हायैनि दाया सोरनि सेन्ट्रेलनि स्टेटनि ना हाग्रामा महिलारिनि बुंना होदो रायजोनो नङारे रायजोनो बुंना हो जे बिथांमोनानो जोंनि सरकारखौ प्रतारना खालामदों हिंसा खालामदों साकरि होनो हायि खालामदों फैसा हराखै सानजा सिमाखौ बारियाखै स्कुल कलेजफोरखौ सरकारि खालामाखै सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होआखै आर्मि पुलिसाव एनडिबिफोरखौ सखनाखै बैसोरनो बै बिबारनि मानसिफ्रानो बुंलायनानै रायजोफ्रा दोलो फैगोन ना फैया हाबनोनो हानाय नङा बुं नाथाय बियाब्ला नों बोरै मोननो होनायाथ' होखाया नों बिब्लासो जख्रबलायबासो नों मोनगोन दा नोङो जुदि होयोबा बिनायाव मोजां बिनायाव होआब्ला नोङो नांदो नङा होमबा नांदो बुंदो रायजोनो खोन्थादो नों डायलग होबाय थायो जेबोआनो जाया बेखौ इंलिसाव मोनसे बाथ्रायाव बुङो दिनै लेखा गोरोंफोरा मिथिगोन बेखौ बुङो क्राइसिस अफ लिडारशिप मिथिबाय क्राइसिस अफ लिडारशिप इउ केनट रुल द नेसन नोङो कुनु जातिखौ नोङो दैदेननो हाया नोङो नेतृत्व होनो हाया बेखौनो बुंदों इउ केन नट रुल द नेसन क्राइसिस अफ लिडारशिप नों एमएलए जानो मोनबाय एमपि जानो मोनबाय मिनिस्टार जानो मोनबाय नोङो दिनै सिएम जानो मोननायनि उनाव मोनसेबो दफाखौनो मावफुंनो हायाबा नोङो एमएलए एमपि जानो मोनाबाथ' हाग्रामानि मुसुखा सावसिगोन नङा सावसिगोनब्रा दा नों सोरनिखौ सावनो नों खुगाजोंल' सानजा ओइ सनितपुरफोराव थांनानै स्कुल कलेज हाबबाय दिनै सिमाया बारिबाय होनबा जाबाय होनबा बारिदों होनबा थै बिनिखायनो बुंदों दा दिनै जों बेफोरखौनो मोजां गाज्रि जोङो दिनै सावरायगोन थेंक इउ फाग्ला बायदि गुसु संकसनि दै बारलांबानो बेंगल आइसा मिजोब्बाय आंना गारिनि बे माबा सुनाया फाग्लासो खारखाबायनो सासे हैस दिनैहाय बाव मोनसे प्रग्राम जादों प्लास बेजों लोगोसे पिकनिकबो गोबां मानसि
ओइयाव पेन्डेलबो दंखायो हनै नै मोनलैसो नुलायलांबाय थैस बे संकस लुगासिनो मालाय मानजिजोब्बायलै besar sekali साजोब्बाय आथिङानो साजोब्बाय रा दैयानो दैउ ग्रिन ब्लु सामबानिसो सारखोदो हायखां आरो बेखायनो बाल्थिं लाफाखानानै बेरायनाया बरिया सोरबा माबाया नै हलै जोगोनार बै संकस रायजोफोर प्रग्रामजों लोगोसे गारिबो सुबाय पिकनिक प्रग्रामल' नङा बाव मोनसे प्रग्राम जादों जायगाया मोजां पिकनिक जाफैनो बावबो ओरै बारलांबाथाय वेस्ट बेंगल ओरै जोंना आसामथ' मा जोंहा बिटिसि आसामनि सिगाङाव